ओइ आं हले बारा नेबाय थानो हाला दे थाब लांखादो नङाबा बेलेग थांगोन आं आयै आंनि सना बोसोरनै नङाबा बोसोरथाम नेथारदों नों बेनि उनाव लानोसै आं नोंखौ आयै इमान गोबाव सोर फाग्लिया बिदि नेबाय थानो हागोनसै सिन्था खालामनाङालै सना नैबे जेलाया नैबे जोनोमाव नोंखौ हाबा लानासो गारगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया नों आंखौ देग्लाय बोसोर लाङाबा आं बेलेगजों थांगारगारगोनहाय मा बारा सिन्था खालामनाङालै नोङो फंबाय एबार बोसोराव फैनायनावखौ गंसे खालामना होथारगोन आं फंबाय मोनमारनायबा मोजां जागौमोन नालै सार न' मोजां गैयिखायनो हिनजावखौनो लानो हायाखै आं सार हिनजावखौलाय मा टेनसन खालामदोब्रा नोंलाय फंबाय एबार नों 2.5 लाखनि न'खौनो मोनखासिगोन गासिबो नोंनि आखायावनो गोजासैलै सार नोंथाङा अनोब्लाथ' गासिबो जाजोबगोन मा अननाय बेलाय साननानै ला अनखाबाय खिन्थु एसे खरसा दं दै फंबाय न'खौ मोनब्लाथ' जेबो सिन्था गैयामोनलै सार बेसे खरसा थाङो गासिखौबो होजोबगौमोन आं मोनब्ला नङाब्रा फंबाय साननानै ला नों न'खौ मोनखाथारबाय ओमफ्राय खरसाफोरालाय बेसेबा थांगोन सार बारा नङा नोंनिखौलाय बेसे लानो आंलाय 30,000 होबानो जागोन दे हाब सार एफा बुरजा होद जाम्बालै नों 2.5 लाखनि न' मोनगोन माखौ सिन्था खालामदों नोंलाय बे 30,000 फैसाखौनो गिबाय बेखौथ' आं जायाना नोंनि न' लाबनायावसो खरसा जागोन दे होमबालाय सार फैसाखौ आं बे साननैसोनि गेजेरावनो जगार खालामना होफैसिगोन औ फंबाय बारा गोबाव खालामनाङा मोजां खामानिखौ थाब मावना लानांगौ जागोन सार माखौ एथ' गोबाव नायगौमाबाय थाखो बेलाय ओइ अ मा हाबानि बाथ्रा होननायखाय गिखालायबाय नामा नोंहा गियाखैब्रा आं सना माखौ गिलाबायनांगौ जाखो हाबाखौलाय लाखागोन आं नोंखौ आसोल बिलाय माथो चेयारमेननि फिसाजोसोलै औ फाग्लिया बिराद साफा जाना दंलै माथो बिफायाथ' जों गोरिब गुन्द्राफोरनि थाखा फैसाखौ एख्ल' जाजोब्बाय थौ आसोल जोंहाबो फिसाजोनाव गरनैसो एख्ल' लागोन खोमा ओइ बर' आसोल आंनो थाखा फैसा जेबो नाङालै आसोल फिसाजोखौ मोनबानो जागोन साफाथार साला फाग्लिया थौदोलै आसोल उनाव माखौ मोनो मिथिसिगोन थौ फै जारौ मा आदा ओमफ्राय माथो खौरांमोन आदामोन खौरां माने नै बिसानि मादार लोमजानायनि नोंसानि आफानावसो इसे खरसा बिदोंमोन जोङो नोंनि फादारखौथ' लोगो मोनबोआसै जोङो दा जारुआ इसे सहाय खालामनायबा मोजां जागौमोन आरो आइया आंनि बिमाखौसो लेथायबावबायब्रा साला सुवादा मा इसे असभ्य मानसिलै बेलाय आंबो सिफिंसो खालामनो थांनायदोंमोन आदा नैबेखौनो लाखिथ'दो दा बाबाखौ लोगो मोनबाथाय बिना लाखिबानो जाबाय जायो जारौ बेलाय सोर जाखो जारौ बियो आंनि लोगो थाथ'दो नोंसोरा ओइ लोगोना बिए उनावसो मिथिसिगोन फाग्लिखो बिगुर लासिं सिं आंनि बिमाखौ लोमजादों होननानै मालाय सिख्लानाव बिदि फैसा लाखिलाबाय दै फाग्ला दानि जुगाव फैसा थाखायासो आवगायब्रा बै जानाय लोंनाय सिख्लाफोरा उनावसो लाजिनाङा फाग्ला थौ थांसै फै शाला चेयारमेनखौ दिनै दांगोला शाला सुवादखौ ओइ शाला सुवाद चेयारमेन दारि गोलाव
जोंनि नांदेरनाय नोंखौ हले दिनै गारला शाला ओइ शाला चेयारमेन खिबु जेथे चेयारमेन ओंखारबो शाला फुवा दारि गोलाव ओंखारबो मानि दावराव मा जादों मा जादों बयनिबो न'नि लिस्टआ फैजोब्बाय आंनिया बोरै फैयाबासो जाखो बेखौथ' आं दा जेबो बुंनो हाया मालाय अफिसारफोरासो मा खालामखो बिदिबालाय बोरै जानोलै चेयारमेन नोंनोथ' बुंदोंमोन न'आ जाखाथारगोन होननानै बेनि थाखायसो आं नोंनो 30,000 गोजोन फैसा होदोंमोन आरे सरकारि खामानियावलाय बिदिया जाखायो मालाबा 30,000बो थैनो हागौ मालाबा 1 लाखबो थैनो हागौ थै खिबु गेसाव गुजाखर चेयारमेन नों बायदि थाखा जाखर चेयारमेननि थाखाय जों बायदि गोरिब गुन्द्राफोरा 1,000 लाख थैनांगौ जायो ओइ बारा गोब्राब नाङा दे नोंनिफ्राय फैसा जादों होननानै मा फोरमान दं नोंनाव ओंखारलां बे न'निफ्राय नायगोनलै खिबु सेथा चेयारमेन फैसाखौ मोनाबा नोंसासोखौ बोनानैबाबो लांथारगोन आं होद आरो माबासो बुंबावदों नों बायदि गोरिब गुन्द्रा थाखो थैसा आंनि फिसाजोनि सोरजोंबो एरायनो समाया बेनोसो आंनि फिसाजोखौ बोनो ओंखारबावदों थां बे न'निफ्राय ओंखारलां नायगोनलै नोंखौ दारि गोलाव चेयारमेन शाला खिबु सेथे शाला गुसाखर साला ओइ बिमा थखन लाबो थखन नोंनि फिसाजोखौ बोनानैसो गारगोनलै आंबो शाला ओइ बिमा थखनाबो र' होथारलां साला सैमाखौ नों बेयावसो दङ आरो मबाइलानो मानो अफ मबाइल अफ जानायखौसो नुदों नोंहा आंसो मिथिगौ मानसिया मा जादों नों खिथायाबालाय बोरै मिथिनो नोंहा मा जादों शाला खिजानाय चेयारमेना न' होगोन होनना 30,000 फैसा थगायनानै जाबाय आंनिफ्राय मोजाङानो जादों आंखौ हाबा खालाम होननायाव मानिया दाना फैसायाबो जाजाबाय आंखौबो मोनला नों माने मैया आंखौ मास्टर सेंग्रा नायनो फैदोंमोन नोंथ' आंखौ लांनो हाखायानो बेनिखायनो आं जागोन होनना बुंहरबाय आयै बे खर'आ गरम जाखानायनि सायाव आरो मा खोथा बुंफैलायगोन नोंलाय आं बेखौ जेबो मिथिया हाबाया फैगौ सप्तायावनो जानो थांबा थांबानो जाबाय नों साननैसोखौनो नेबावनो हाला आरो आंलाय नोंखौ साननैसोल' नेबावथ'नो होखादोंमोन दा नोंनि बिदि साननै साननांगौ नेबाय थानो हाला आङो थादो थांसै शाला बे खियालाय चेयारमेननिफ्रायनो गासिबो जाजोब्बाय दाथ' गार्लफ्रेन्डआबो गारना थांबाय शाला बेनि फिसाजोखौबो गारनालां शाला खियालाय चेयारमेना न'आव गैयाबा हामगौमोन र' बिफायाथ' बेवहाय थाखायो फिसाजोआ बेवहाय थागोन शाला बोनानै लाखाथारसिगोन दिनैनो होद मोनबायलै शाला दिनै